सिस्टार नों आंखौ सिनायनाय नङा आं दै गांदोंमोन सोरमोनथाय आं सिनायाखिसै आं मेघालयआव 5 इयार्स सार्भिस मावना फैदों आंनि नेमखौ गाहालर होनो आफानि मुङा फान्थाव फिलिसाथ' दाखंफारा बेयाव माजोंथो लोंनो फैदो न'आव थ' होमबा फैदो थ' फै बे न' सिङाव फैदो फैदो दे जोंहा रावबो गैया आइजों आंजोंल' हा सोरखौथ' नांगौ सानै गाहाम थानांलाय न'फ्रामा जानला मेनलाथार जोंहा अरजाया आं बिदिखौ जेबो फाजाथारा जिरायदो जों नामा न' गैया दे दसे थाथ'दे नोङो जागोन सिस्टार मा नायखो नङा सिस्टार माने नोंनि सावगारिखौ जोबोद मोजां नुनायखौ नायदां एकदमबारे बरिया आं लाजियो नै दैया लोंदो जागोन सिस्टार नै बियो आइ बानायनाय अमृत लोङा होमबा बियो औ लोंनोल' फुरुबावगोनब्रा आङो बिदिब्लालाय बे दैखौ मानो बावा आंलाय बेजों गांगाखासिगोन आङो लोंदो जागोन गाज्रि जामोन दे आं लोंसै दे गाज्रि दामोनसै दे आं लोंसै मोजांथार माथो माइब्रानि मोनदां औ बैसागुआव संनायमोन बेखायनोथ' जेबानो जाथाराखै आं लोंबावसै दे गाज्रि दामोन मोना जादेरग्राबो गैया जाबाय नांलाया ओरै हाबखाथारो गोरायै दंथारो माथो आस्सा नोंथ' आंखौ सिनायखानाय न'खरनि बायदि खालामबाय आं सोर नाथाय नोंथ' आंखौ सोङाखिसैना हिनजावफ्रा सोंनो जोबोद गोब्राब मोनो हायोब्ला खिन्थाजानोसो लुबैयो येस यु आर राइट आंनि गामियाव दहाय खिथाखाबायना आङो आंनि आफानि मुङा फान्थाव आइनि मुङा जादों गान्दारि आंनि बिनानावनि मुङा जादों रुम्बा आरो आंनि मुङाथ' गालर आरो माखौ मिनिखो नों बारा जौ फैबाय नामा हेक आं थांदिनि दे थादो माब्लाबा फैबावदे आदा फैनो माने बावनो हायि बायदिसो जाबाय माथो थांदिनि दे थादो दे आयौ सोर जाखोसै बेलाय होद सोर थाथ' I am going I love you bye नोंजामादै आयै
जामादै औ बेग बालायलायनाय थोद जाम्बि दाना गोरोंफ्रा बिदिसो बेग बानायलायो मा आयौ सिथोर बाथोर बिदि बेग बालायलायो दरसि मोनदों नामा नोंहा मा बिफा खर' जानायखौ नोंहालाय नों आंनि खर'खौ सब समाय गरम खालामग्रा नोंहाना ओरैनो मा फिसा हौवा गैखाया फैयै खाबाय बे लेखालाय जागा जोंनांगौब्ला बारा बाराब्ला बै रुवाथिखौनो जुलि लाथारगोन आं ओइ लाइजो गैयै दायखौ खालामनानै दासो बुगा बुगा लाजिनाय मोनदों नङा होमबा नोंहा हिनजाव बै नोंनि गियान गैयै आखलनि थाखायनोथ' गदाय लानो सानदों आङो सासे मोजां गुन गोनां हिनजावनि आखला माबादि जानांगौ बै गुना नोंनियाव थाबसेबो गैया जानाय लोंनाय उन्दुनाय खिनाय गोसो जाब्लानो बुखिनाय बेनो मोनसे हिनजाव मोजांनि गुन नामा धोरोमफोरावथ' गैखालानोसै खालि सासे फिसायखौ खुलुमनाया खेबनैल'सै हाबा जाखालि आरो थैखालिल' खुलुमो ओइ हौवा गाज्ला मोजां नोंनो आखला थिग नंखाथाराब्ला आं माबोरै मोजां जानांगौ आं माबोरै मोजां जानांगौ नोंखौ दोनै दोनथारनानै आङो बे लावथिजों बुथारथारगोन आङो दे माबायदि हौवा बुनो हायो नामा बुथारनो लाजिया बोरायनाबो बुरैनाबो बेबायदिनो दांलायबाय थानो एफा गिदिर गिदिर फिसाफोर देरबाय नै आफा नोंनि नोमफा जोलै मोजाङा नोंखौ मेघालयआव थैबाय होननानै हिनजाव गदाय लानो नागिरदों बिहारि गदाय हिनजाव गदाय आंनो हिनजाव लाबोनोसै आरो आफाया हिनजाव गदाय नै आयै आं नोंनो आपेल सेरसे लाबोदों फैसा हले गरसेबो गैयालै हाब फैसा गैयाब्लालाय माखौथो बोसोरबा गाहाम मेघालयआव मावहैथारखोनो बेगाब्ला दायो मेघालयआव थांग्राफ्रा रां खामायनो हायालै आयै एक्सपिरियेन्स माने इन्जयमेन्ट फुर्ति खालामनो थांनाय जायो जानाय लोंनाय गेलेनाय फ्रि मा रां थानो आखायावलाय आगैरु मालाय आयै गैया मालाय सोरबा लोगोनाव आलासि जाहैनो थांदो आफा थां गानस्लायनानै दुगैहैदो मावग्राबो गैखाया बिहामजोखौनो थाब लाबोदो कारेक्ट आयै कारेक्ट आफाया गदाय लानो नागिरदों साला मेघालयआव थांनानै थैबोखाबा हामसिगौमोन बे दा खम असुबिदा जाबावसिगोन बे आंहा होमब्ला नों होनो जेबो बाथ्राखौ दारायलाय नोंजों आंहा रायलायनो गोसोआ गैथारला थांगोन थाङा आंबो नोंजोंसो लोगोलै आदा बे बाजैखौ गिनानैसो ओरैनो देखायफ्लायो आङो आंबो बुजिनाया बुजिदों र' बे खोथाखौ माब्लाबा सानसे समाय सुबिदा लानानै खैदानिसिम सानैजों स्रोद होमब्ला मा खुसि मोनलायखो मा खुसि मोनदों आदा जालालै जाला थर
मा जाखो थुदोना? थु बहा थांनो नागिरखो एथ' लामा गाज्रिथिंजाय? मुलि हाथारला जाला जाला माबे मा जादों खिन्थानायसाय? गोथाव माथाव जाबायलै मुलि नों बाव थाथ' आइ गथासै सिंले नै नाथाय सान्देया बोरो हलै बे गैयानो साबसिन जादों बे फाग्लाया बोरै बिदि सङाब्रा मोजांथारब्रा माथो फाग्ला सान्देया बै संग्रांखौ बेखौलाय थलाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नलादो बिबार आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो नदो लादोना नोंसोर सोर जाखो? आं नोंसोरखौ सिनायाखिसै। आंनि मुङा हबस्रा आं नोंखौ जोबोद मोजां मोनबाय हबस्राव? आंबो थान्दैनि लोगो आंनि मुङा सिमब्रे सिमब्रे? औ आं बिसिनि फिसाज्लासो नों आंजों जुलि जानो आं बेलाथिनि फिसाला नों आंजों जुलि जानो उरि साखौ दोनसै आंजों सिजाखै बिसोर बिसोरथ' सानैबो आंनि लोगो गोजासो मा? लोगो?
Habat bedom makas ko ba hatalahang. Hais, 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 hais. Hamanya जों हांसो हांसो जादों. Ha, hais, hais. Oi, Pak, Pak. Hamani seराव थेनथ'बाय थाखोसै. Fै, बबेहाय संख्रि उन्दु फै. बबेहाय? दे. रुवाथि गैयैखाय दिनै आखला सोलायबायबो जानो हागौ. दिनै मोजां जाफ्लानां. बिलाय माथो खैनासो मा खालामफैदों बिलाय बेहायलाय ओइ खैना ओजों फैलाय ओजों फै ओजों फै ओजों फै गुमैया नोंलाय मानो फैदों नोंलाय मानोथो फैदों आंहा बैहाय दुगैनो फैदों आंबो नोंखौ लोगो मोनगौबा साननानै नों दुगैग्रा दैमा गाथोनाव नोंखौ लोगो हमनो फैदों आगै खैना सना हामथारदों हामथारदों नों गैयिनिफ्रायनो माबा गोसोफ्रानो उरां फारां मोनबाय थायोलै खैना सना आंबो नोंनि अननाय होनाय ब्लाउस होनाय मेथाइ होखोमा फैनाय गोसोखांबाय थायो नों बोरायबाबो हामथारदों खैना हामथारदों फै खैना बैथिं जिरायदो खैना खैना खैनासो मख'बावदों बियो र' खैना खैना आगै सना खैना फिसा बावथारमाराखै बेखायनो सिमाङाव नोंखौ लायथारबावदों बियो र' नोंखौ लायथारगोन आङो मा जाथारदों बियो बुंबावथोंल' बियो मोदोमाव लुफावना होजोबथारनां बुंबावो नामा बियो जिराय बावनो जिराय नै जामबि
मानसिया बोरायब्लाबो गोसोआ बोरायालै जाम्बि दालाय नों मिथियाखै मोसौ बोराया गांसो गोरलैखौ मोजां मोनो बोराय बोराया सिख्ला हिनजावखौसो गोसो होयो सयथिलै आं नोंखौ दाबावैनो जुलि लाथारसिगोन नों आंखौ जुलि लायोब्ला माबायदि अनगोन नोङो आरो आंनो मा मा होगोन नोङो इस बेखौलाय आं आगोलनो बुंखायाखै आं नोंनो नुनाय माने सम्पतिखौ लिरना होजोबगोन बेल' नङा सना बे नोंनि गोदोना सिन जालायनाय सना बायना होगोन आं आंनो नांगौ बायदि होनो हायाबासो हायोलै सना नांगौब्ला दानो लिरना होजोबगोन आं ओइ खैना नोंनि बैसोआ बेसेबां जाखोमोनलाय 75 बोसोर 75 बोसोर माथो आंनि गुदिसिनसोलाय नोंलाय नोंनालाय बेसेबां जाखो आंनिया 50ल'सो अ दानिया नोंनि बैसोजों आंनि बैसोजों दानख'बानो जाबायना ओरैसो नै खैना सना आं नोंखौ दा बावैनो मन्दिराव जुलि लाहैथारसिगोन मा नायखो हनै नाहरलाय सोर फैदों नों सोर जाखो फैनाय आंनिसो खैना नों बैहाय थांथ' फैनाया नोंनि खोनायाखै नों बे फान्थाव गस्लाखौ खैनाखौ नागिरनाया आं दिनैनिफ्राय बेसेबांबा गोबावसो गोसो जायोब्लानो फान्थावल' नङा नोंनि बिलाइ बिफां लाइफां गासिबो बे आंनि खुदाजों बुफायजोबनो हागौ खैनाया आंनिसो नांगौब्ला दिउखागोन अब्लाबो आं खैनाखौ नागारा एबार हले जाय देरहायो बेखौसो लासिगोन आं बे बाराव नायदो सोरनि गोहोआ बेसेबां एबार नायदो बिदिब्ला सोरनि गोहोआ देरसिन सोरनि गोहोआ बांसिन हम बिदिब्ला मा जामारदों बेलाय मा जामारो र' नायथारनां Lu beten kau bujiati. Dah nukar anak cuci ni pergi biang jeng. Salah. Mana nak kaya kau? Ang tanah
할라 너는 아이디 그나 날빙랑 판다오는 꿈을 날빙이나 아이디 고대 보았다그 나이그 두두 그나 사람 사진 모양 두두 그나 소나 두두 그나 소나 두두두두두두두두 참 그나 네 양정 단독 왔어. 아이 말아이 운동에 맞아 그 맞아 그 전에는 팝시 단독 왔어. 피사지 피살래 동밤 타고면 가시면 능리 아콜 그 놀란 집 터트면 팝시. 앙병 마블 잡을 그 라시아비야 눈에 많이 크이나 고로나이 많이 크이나 라시기야. 시망 선우드물래 양어 시망 산나야 그 저동카여 나라이 시멍 어부 눈을 들라 먹탕 어부 묵는 들라 살라는 탑마 바르자 후비랑식은 험플라 저저접식은 비어 에이 시망 선장을 너왜 시망 무흑라 못하냐 강남의 배너 시카고는 시망고 노는면 나 누구만 잡아이나 하마브레 고슬라감 다 실라졌구나 찰야 문화이정 लोगोसे आंखौ सासुला जोब्बाय नामाब्रा मानसिया सिमाखौ ओरैनो नुलाबायो नामा गोसो मेलेमा गासिबो बिनि फारसेल' थांबाय नालाय लों बा लों ओइ आदै नों बिहामजोखौ फसायदोंना फसायाखैब्रा बरिया आफायाथ' बिहामजोखौ नुयोबा फसायखाथारगोन बरिया होखावथारगोन बे सालाया माने रंजानानै होद आदै हाब मा मिनिहां माहांब्रा नंगौखौसो बुंखोना नङैखौसो बुंखो फानलाय थोद जाम्बा नोंथारगौलै बा आदैयाबो जे होमब्ला र' बेदरा मोनथ'वाखै दे नुबाय आदै लुदुर गेगे बेसे मोजां आदैजों बहाबासो नुलायखानाय नामाब्रा माथो मिनिलायबाय थायो बेनो नुनाय बेनो नुयोलै आदै रायज्लायनो रोंनांगौना लों लोंलै आदै लों आयै आं बायहेरायाव थांनो बेखौ एरथ'लाय दे ओइ आदै बेदर एरनायखौ नायनोदि आं मोनदोंना मोनाखै नों दसे थाथ' नाय थां आदै नाय नोंनि खुसि नों जिरायथ' आदै थाथ' आदै मोनबाय माथो जोंहासोलाय जानाय नंलालै ओइ फै आदै फै थांसै फै लहा गुदुङाव दांब्रबबाय आङो हाबना लुहा गुदुङाव दांब्रबखौ जानाय नंलालै आदै फै थांसै फैदो रब्रा उनाव मिथिगोन बेफोरखौ फै थांसै फै जानाय नंला फै हाब्बा बाव थाजालालै आदै बाव थाजाला बाव थाजाला बाव थाजालालै फैदो बहा थांनो फैजोबखो आरो मारै सिखारबोखो बबाव थांसो होनदोंलै नोंखौ बेदर एवदों साननानै बुरिफोरखौ थारमाने नोंसिनायखौ थाफ्लियाव थांज्रेम
मिनिदोंसो होमब्ला आंनो सिनायजों जिबबानो नुजानो हानाय नंला आरो खैना नोंखौबो मोनायाव फैनानैसो स्राद खावना लांनांसिगोन आङो नङाबा जेबो उफाय गैला आंहा आयौ जावसोमोन बावसो दं जानाय नंला सयथिबो होमब्ला खारदोलै खारदो जानाय नंला लाजिथारबाय आङो फैदोलै माबा फैदो आरो गोग्लैबावसो सिखारलै माबा सिखारथ' खारदो जावैसो जागोना थाफ्लियाव बुनाया मानसु सासेसो मोनबाय गुग्लासो जासिगोन नामासि हा गुग्ला जाबा नोंजा मादैजोंनो ओरै सेरजाबानो जाबाय सोर बाथोर सेरजाबाय आहां रुमबां सना आं नोंखौ बावनो साना नोंखौ मोजां मोननायानो खर' मेलेमाव नांदों बिखा बिख्लोआव गासिबो बासा लादों सना माइ दार्लिं रुमबां थादै मा खालामदोंब्रा फै हाब सोरनि गार गोदान लाबोलायखोब्रा बिसोरलाय होद नोंनावल' दं नामाब्रा जोंबो मालायनि बिथ'नो हायो है फरायना थागोन बिखौनो लाथार सालाय गोदान मानसिफ्रा गारिखौनो सालायनो रोङा जाबाय लुंदो आमायनि बिथ'नायलै आमायनि मा बहाबा थांनांगौ नामा थांनांगौ माने थौ आदामारिनो नोंहाथ' हाबा जानोसैलै जोंबो इयुनखौ साननानै रां रुफा खामायनांसिगौ नङा मा सिमब्रे नंगौ कारेक्ट आं बेखौनो सानबाय थादोंमोन सना होनांगौ रुफा होनांगौ गाननाय जोमनाय होनांगौ र' आं लाग्रोनि उनावसो बुजिगोन नोंसोरो हाबा हुखा सोलोंखा बिनि उनावसो हिनजावखौ लाखा लावबादि सं देरबानो जानाय नङालै उनावसो बुजिगोन अब्ला माथो नोंसिनि रायलायनाया रां खामायनांसिगौ रां बफ्राव सिमब्रे बिनि बुद्धिया आंनाव दंब्रा जों साथामनि गेजेराव सासेया हिनजाव जानांगौ आरो सानैया मा जानांगौ बेखौ आं मिथिखागौ ना नोंसोर थांग्रोदोल' थां थग्रो नै आंबो गारि लानानै थांसै फै जों लोगो हमलायग्राल' फैदो न'आव दाखांलै थाब फै ओंखारबाय नै थांसै नै माथो नोंसोरसोलाय आयौ आदाखौ दिनैसो नुथारबाय गामसा गाननायखाय सिनाय हायाखैहाय बा हाबा जानायखौ खबरखौनो हरलायाखैब्रा बियो हास्लाबाखै आदा दावराव दावसि जानानै खारसनहैदोंसो आङो बदमासफोरा आरो नोंसोरलाय नोंस्रा माब्ला जाबावनांगौ हाबाया जोंखौलाय सोर नायसनबावनोसि दाना मालाय गोरलैखौसो नायो जोंहा खाफाल गैया आदा रागनानि दाखालि बिटिसिनिफ्राय 10,000 रां मोनखांलाय लांबाय हामथारदों बेफोरबादिनो रोंनांगौ बिटिसियाव दासान्दि जेरैबो सुबिदा दं बेफोरखौ गावबागावसो नागिरना लानांगौ मेथाइ खनलाय आदाया खननाया माने बे नोमबाजिनि थाखायनो दाना गोसो सिङावसो खनो आङो सिख्ला गोरलै लायै मेथाइ खनग्रा खावलायाव बेलेरहां गन्थंआव खेबहां मोदोमाव बुज्रावहां खोबनो मोजां मोनथारो नङा होमबा नोंसोरो होमब्ला बिदि नोंजोंबालाय बाजै नोंखौ मा सिख्लाफोरजोंल' हाजाब होमब्लालाय थाथ'दो आदाया मालाबा लोगो मोनलायगोन दे जागोन थाथ'दो आदाया दारुवासिनि मोननाय मोनब्ला बैसो जानायफोरखौ गासैखौबो लाजोबनोसो गोसो जालायलांदोंमोन आं फाग्लिफोरा मोजाङैनो जंखाय जाथारोमोन आंजों जारुवा बान मोनसे खुन्दुं लाबोलायदों फिसायखौब्ला माबादिखौ मोनदोंथाय बियो
하지요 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 제오 미니 타르등 혼네 마우라니 쿤둥도 가나 마우라니 쿤둥도 가나 사할릉 허등 고이자 허등 시타프룽 미슬로우 나이나 머덤 부즈라우 라이 타르등 하죠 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 제오 미니 타르등 혼네 마우라니 쿤둥도 가나오 마우라니 쿤둥도 가나오 파글라 에이 타코토 회사나이 바키니보 마이 판블라 허근 베소르 판블라 허근 조트르 다우트르 디어 반문세 쿤둥 콜라나 페이등 조트르 다우트르 디어 반문세 쿤둥 콜라나 페이등 खायदा बोराय बियो बाहायबायदों बान मोननै खुन्दुंखौ बिदा गोदै लिंना लाबोबावदों बिबारा बारबाय मोनामनाय गोसारबाय सायख'रियाजों ताक दुं दुं जाव खानाय मेराय होख्लाय जाबाय बियो इसान सोंनायखौबो दानस'जाबाय हाजौ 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 जेव मिनि थारदों हनै मावरानि खुन्दुं दखानाव मावरानि खुन्दुं दखानाव मावरानि खुन्दुं दखानाव मावरानि खुन्दुं दखानाव साला माबा माबिसो गोसोखांफ्लांलायलांबाय जानाय नंलालै बेहाय नेलि सोरबा फैगौ साला बिसोरना बिसोर ओइ बोराय अराबो नै ओइ ओइ मानो बुदोंब्रा बेखौ मानो बुदों बुवाबा माथो रुमबां फासो बियो रुमबां फासो रुमबां फिसा रुमबाङा बिनि समायना फिसाजो जाबायलै जाबाय दाना सारानिया औलै दे हम दे हम बुरजा लादो गावनो खिथाना लायाखिसै नालाय रिक्सायाव दैखोदो थ' दे आराम जिरायदो मोजाङै लांदो दाना मा जाबावनो अंकआनो फेल थ'दो
샤라브라 무시무나나 가우스르 릭샤우스 치카나 호르바울레이바 험블라 누바이 아다 다니 생그라프라 무셰 부나नै फिसाजो मोजां दं होननायखाय आराम रिक्सायाव दैखांना हरबावलायबाय आदा खैनानाव माला थांनो 오호 미국은 좀 좋다더니 호스피탈로 나타는데 아침 아카이 모든 가시비 게임이 되면 못하고 알아 호스피탈로 나이는 लिंहरब्लासो खैनाया नायफैगौमोन नामाब्रा 험블라 그치? 예. Hello? rumang agै गोसथोनाया दसे नुवाब्लानो दसे रायलायनो मोनाब्लानो हाराव बाराव जाथारोलै आं दासो बुजिबाय मावरां फारांल' ना बेदर गोथाव गोथाव एम्फौ एनला नाफाम जाब्लाबो गोजोना नोंनावबो होनब्ला आंनि बादि खर' मेलेम बिख्ल' हाबबाय होनब्ला नै रुमबां आं गाबोन नोंसिनाव थांगोन दे नाथाय नोंसिनि आफाखौ बुजानो गिलायलाङोलां मानो गिनांगौ जाखो फैना आं दंना जुदि आइ आफाया नोंखौ रायोब्लाना बै दिनावनो नोंजों ब्लड थांगोन आं येस डार्लिं नोंनि खोथा मोननानै आंनि गोसोआ रासिन बुगाबावबाय I love you सना I love you 우리파 Yes हाय नोंसोर आंनि खोथाखौसो गासिबो खोनाजोब्बायलै जोंहालाय खोनामालाय मा लाब खोनामालाय मा लाब मोनदा खाफाल होनदों जोंना मोनदा खाफाल ओइ सयथि रुमबाङा गाबोन लेंहरदोंलै नंगौ नाथाय जोंसो बिफाखौ बुना हरबाय जोंखौ सिनायब्ला औ मोनसे खोथा होनदों जुदि बियो जोंखौ रायोब्ला फिसाजो रुमबाङा आंजों ब्लड खारबोनो होनदोंलै होमब्लाथ' मोजां खोथा दानि जुगाव सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनायखौ हमथाग्रा सोर दं फालाय नों गिदों नामा सिमब्रे नैबे सिमब्रे गिना नोंनि बोरमा खासिखौल' रेडि दोनहैखादो येस आइ माथो खस्थ' मावनो थांबायब्रा नोंलाय हा रुमबाङा अबाव थांदों सोरबा आलासि फैयोनो मालाय रुम साफा खालामदों सोरथो मावग्रा दं माबालै आयै आं गोसथोनायखौ लायनोसै सोरनि होनदों सोरखौ लाबोबा नुगोनब्रा आं दा मोना मोना लाबोनोसै मालायनि फिसाखौ कि ओरैनो मोनबोयो जासिखानायसोलै आयै गावस्रा हाबा हरनो हायानो मानसिया लुदुर गिगिर नायनो मोजांथार लाबो लाबो आंहा मावनो गनायनि नाथाय हले नोमफाया जोब्राबब्ला आं मोनथियाहाय बिनि मुलिया आंनाव दंलै आयै नों जेबो सिन्था खालामनाङा आं आदै सिंखौ लांफागोन थाथ'दो आयै आं हाथाय खरसा खालामना दोनखानो साला लाबो दा लाबो मोनथिथाराहां मा जाखोनो ग्रह गाज्रि ग्रहजों ग्रह सौग्रावदों मा जाया सिं सोरबा सिखाखौ गोबाफ्लांदों नालाय आंबो मोजां मिथिया
बिनिनो दामजादों सालाया दोलादों 살았어 뭐다 마트라 부dum라부 아우 너는 나가나 너는 지나가라가 내가 아리 बाट आं थांसैलाय मा जालाय जालायबाय थादो खिंगुरगा नाङा लाजा नोङो बेबायदि बैसोआव हरनाम लानो सावलांलायबाय सैमानि फिसाय मा संनानै होलांनो नोंनि आखलासो होनदों दाना लाजिनाय मोनदों नोङो फान्थाव गाज्ला मा जादों आयै मा जादों आफाया मा फावथिना दिन्थिदों फावथिना नङा बाहाय लामायाव गुन्दाफोर बुना हरदों ए फैदो मा जाखो फैदो न' सिङाव जिरायनो आइ बै मानसिफोरखौ न'आव दासो बिसोर मानसि मोजां नङा थांना थाङा नोंसोरलाय थांना थाङा होनदों मा सोरबा आलासि फैयोब्ला नोंजोंसो माबायदि होखार हरजानांगौ नामा ओइ फान्थाव गाज्ला गावबायदि नङाखै बि नों जेबो मिथियालै बेफोरखौ नों जेबो मिथिया आं बुंदों नोंसोर थाबैनो ओंखारलां होनना बुंदों ओंखारलां नोंसोर लामायाव नेनानै थाहैग्रोदो आं देलायनानै थांसै जाथारबाय नों दिनै गन्थं हानाया नोंबो हाजागोन नायबायल' था बबाव थांनो आइ आफानि गन्थं हानो खारस'नहैनोसै आं बबाव थांनो ओंखारदों बे नों दिनै अपमान होनाया नोंखौ अपमान होनो खारस'नहैबाय मालाय गोसो थोलायनानै आलासि जानो लेंहरनायखौलाय नोंहालाय मानि बादा नोंसोर जेबो मिथिया बिनि खिथायखौ होखारगोन आं थांथों बे आंबो आंनि गोसो थोनायखौ लाबोनानै नोंसोरखौ अपमान होथारगोन आंखौ बिहारि लानो हाबादि सानदों नोंसोरो आगोलाव जोंनाव रुवाथि थानाय बै खैनाखौनो लायनानै लाफैथारगोन आं दे ला दे माबायदि लानो हायो नायगोन आंबो नोंखौ हाब माथो दाबो सफैदियाब्रा दाहालागैथ' सफैथारनांसिगौमोन आइया फालाफोर मा डिस्टार्ब माब्रै जाखोलै थान्दै नङा रुमाव नङा गैला उरायबाय थान्दों जोंबो बोरमा खासिखौ मोनजानाय नंला जा मोजां हाथाय नुखाबायमोन आङो होमबा आगै सना नोंखौ फैला नंनानै आंनि गोसो बिख्लोआनो गासिबो बायफ्लेलांबायसोमोन खोथा खानायखौ फैयालासिनो थायो नामा माब्लासो सफैगोन नंथारदोंमोन आं हरबेगा थुदुलि सोरबाफोर नुसनबायनो हागौ ओइ थादोलाय नोंस्रा बाय बाय हे साला एबारनाव नंगौगोनलै हनै
हरसे थांबायलै लानानै थ' बिनिफोर माखासेखौ बाग्लायथारनांगौ है थु आदै आं नुजानो लाजिबायलै बुरिफोरनि थाब्ले बुफ्लांनायखाय थोद जाम्बा बुनाङामोन खेबना सोनांगौमोन सालाखौ ओइ आदै र' नों थाथ' दे आं लासै लासै थांनानै खैनाखौ लेंनानै लाबोनोसै थांबा थां हरथ'वो गोख्रै लाना फै थांबा थां शाला एबार आदा फान्थावनि खानाया गुजोबसिगोन बियो आं हले रावजोंबो खाथिर गैयालै मोनजाबा मोनलोंबानो जायो आंना फाग्ला गोसथोनायाबो बिहामजो जानांगौब्ला मा जानलै बियो ओइ मा गाखो सोर जाखो आं सोलै गलर ओंखाम खालायासो नांबाय नामा नाङाखै माथो फावदो माबार ओंखारबोदोंलै नों गिबायब्ला बै लामायाव नेथ'हैथां आं देलायनानै फैनोसै दे माबार ओंखारदो जाबाय गाव देलायनानै फैसिगोन सिथा हा जावैसो फैनो होननायालाय माथो दाबो फैदियानो हा फैगोन ना फैलानो दंफैखायो मोनसे जायगायाव नोंखौ थाफ्लियाव बुनायखाय फैनो लाजिबायनो नोंबो बिलाइनो हाखाया आंहा थांफाखानोसै नामा आयौ आंबो लाजिबायहाय होमबालाय आं जि जोम सोहैनोसै दे रां रुफाबो गैखाया हा थांफाखादो मा जाखोब्रा रलै हनै फैबायलै र' थां थां थांलाय आं सोर जाखो आं बिमासो आं बिमासो होनदों आं बिमासो आं बिमासो जाबायलै मा जाखो थांदो माबा थांथारदो मा जाखोसो होनदोंलै थांदो नोंखौ सानना बांख्रफ्रांदों थ' होमब्ला फै आयै फैबायलै लाबोबाय आयै ओइ बा सिखारनाय ओइ बा आं खिनो ओंखारदोंलै नोंसोर आं थांनो फैफिनगोन दे बेनो आयै नोंहामजोआ आयु माथो खैनासोलाय औ आयै बे हिनजाव नङा फैदो थां नैबेयावहाय थांदो आयै दोनहैथ'दो या सोर जाथावगौ बिलाय दहाय खैनाबो होनना बुंदों खैनाब्लाथ' बे हर गेजेराव मानो फैनो बिलाय निस्सय आंखौनो गोसोखांना फैदोंबो जानो हागौ
खैना नंमारगौना नंमारा लासै नायना फैनोब्रा दा गानस्लायदो दख'नाया हनै बेयावनो दंखायो नै माथो खैनासोलाय माथो हरनांगौना माब्ला सिरि सिरि फैनानै थाफैलायखो फैदों हाबथारदों बे औ खैना जाबावगोन नोङो बिहामजो जानायानो बिहामजो खैनाया माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया बा सोरनि फाव बिलाय दिनैनो बे न'खरनिफ्राय हिनजाव लानानै थांदों आरो दिनैनो बे न'खराव हिनजाव गोदान लाबोबावदों बिनि गिदिरा सोर नायनिगिरि गाबोनसो बेदलाबो मा खैनाया बिहामजो जानाङा नोंनि बिसिसो जानांगौमोन नों सिथा बे गासिबो पुलिसया नोंनि गोजा गाबोन बिसारावसो बुजिगोन नोंसोरो बे फान्थाव गाज्लानि रागाखौ नोंनि फान्थाव गाज्लानि रागाया अरखियाव मेब्रगासैनो दानो नरम जानांगोन नोङो जेबो गिनाङा आं दं आच्छा दानिया फान्थाव बिथाङानो बुंजेनदो मानगोनां दिनैनि बे मेलखौ सालायनो लानाय आफादगिरि लोगोसेयैनो दिनैनि बे मेलाव नुजाफैनाय रायजो राजाफोर दिनैनि बे मेलनि नालिसखौ आंनो होनाय जादोंमोन मानो होननानै बुङोब्ला आंनि फिसाजो रुमबांखौ हान्दैया खावना लाना थांदों आरो फारसेजों आंनि फिसाला गालरा आंनाव आगोलाव रुवाथि थानाय खैनाखौ जुलि लानो होननानै खावना लाना फैदों बेनिखायनो आंनि फिसाजोखौ आं मोनफिननांगौ आरो आंनाव बिहामजो जानो फैनाय खैनाखौ थिनहरफिननांगौ होमब्ला मेजेम गोनांथारलै माथो रावा आच्छा बे रावआव सोरबाफोर माबाफोर बुंनांगौ दंमोन नामा मानगोनां आफादगिरि आरो रायजो राजा नोंथांमोन नायदावनानै मुजुयोब्ला गावनि बिखायाव नायगौनानै मुजुयोब्ला गावनि आथिङाव मानो होननानै बुङोब्ला गावसोरो मोजां मोनलायनानैसो लाबोलायदों नङा होनब्ला बिसोरो गावसोरनिसो बाथ्रा नै आगै नों जिरायथ' आं बिनि बिसि आं गासिखौबो मिन्थिजोबगौ बिनिखायनो आंनि बिहामजोआबो जानांगौ आंनि फिसाजोखौबो हरनांगौ होमब्ला थाव सेरदेरबावबाय साला नों बुंबानो जाया न'खरनि आं गारजेन आं बिफा आं बिहामजोखौ लाखियाबो जानो हागौ गोनां जायोब्ला गाबोन गोनां सासे लाना फैगोन आं लाजियाबो रायजोफोर सिगाङाव दा बिहामजो जागोना जोंनाव रुवाथि थाब्ला गावसो गोसो थोयोमोन होमब्ला बेहा मा दाय जादों बेहा मानो सोरबा जानांगौ नोंखौ साला दारमास बिदि नङा बे केसखौ नोंसोरजों मिथाइ जाया रुमबां आरो थान्दै नोंसोर सानैजों मोजां मोनलायमारोना औ आं बेखौ मोजां मोनो आं हाबा लागोन बेखौ रुमबां नों मा होनो आं बेजों नङाबा रावजोंबो जुलि जाया बास गालर आरो खैना नोंसिनालाय दे बुंनायसाय आं खैनाखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो बेखायनो आं बेखौ लाना फैदों आंनि बिफाया आंखौ होबथानो हाया आं बेखौ गोसोबायदि जुलि लागोन खैना नोंहालाय मा बुङो आंखौ जाय जुलि लानो होननानै लाबोदों बेनो आंनि जिउनि मोदाय आच्छा बिसिनि रावफोरखौ बयबो खोनाजोब्बाय नङा होमबा
मेलाव नुजाफैनाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जों बर' समाजनि नेमखान्थि बादियै बिसार खालामनानै मिथिनो मोनबायदि सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनाया फारनैबो आरो सानैबो जुदि मोजां मोनलायमारोब्ला जरानैखौबो हाबा होनांगौ ना मा बुङो रायजोफोर? थिक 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 नंगौ। लोगोसे दिनैनि बे बिजिरनाय मेलखौ बावनो फोजोबनाय जाबाय।